You are welcome to back my YouTube channel JSP Advice 365 Facebook page and YouTube channel. आं दिनै नोंथांखौ आंनि JSP Advice 365 Facebook page आरो YouTube channelआव बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। दिनैनि कन्टेन्टआव आं स्पेशली हौवा माहारिनि मान सनमाना बबेयाव सहैथानानै दङ आरो हौवा माहारिया बे बेसादा गैयाबा हौवा माहारिनि मान मर्यादाया आइजो माहारिनि मेगनाव जेबो बेसेन गैया बादि जायो एबा बुहुमनि मानसि दुमसिफ्रा आथिखालनि मुगायाव धोन दौलत थाखा फैसा आरो सुखुखौ लानानैनो दिनैनि सुबुङा बेस्थ जाबाय दं आरो जाय मानसिया जिउआव थाखा फैसा धोन दौलत गैया एबा रां रुफा गैया बेफोरबादि मानसिखौ खुनु मानसियानो मानसि बादियै साना आरो समाजाव बियो जेसेबां मानि सोलोंथाइ गोनां सुबुङानो जा बा गुन गोनां सुबुङानो जायाथों मानो आथिखालनि मुगायाव फ्राय गियान आखल आखुनि सायाव बेस खालामनानै मानसि दुमसिफ्रा मानसिखौ सन्मान होनाय एबा मानसिखौ समाजाव जायगा होनायनि जि स्टेटास आथिखालनि मुगायाव गोमालांनो हमबाय जायनि जाहोनाव दिनै दुलाराय बुहुम माहारियावनो बियो बैखौ मान सन्मान होलायनो रोङियावनो नखरनिफ्राय लाना हादोरजों हादोर दावहा नांनाय एबा बायदि जाथाय बिजाथाया जोंनि समाजाव जागासिनो दङ। मानोना आथिखालनि मुगायाव फ्राय मानसियानो धोरोम खोरोमनि सायाव बेस खालामनानै गावनि जिउखौ गायसननो नाजाला। जेरैखि जाया मोजाङानो जा बा गाज्रियानो जा जिखि जाया लामाजों रां रुफाया फैयोब्लानो जायो आरो रां रुफाखौ लानानै रोहो नखर संसार दानानै माब्रै गावखौ समाजाव सासे जाफुंसार सुबुं महरै दिन्थिनो हायो बेखौल' बेस खालामनानै दानि मानसिया खामानि मावसै। जायनि जाहोनाव दिनैनि समाजाव आयेन कानुनखौ मानिनो हाला, गेदेरा उन्दैखौ अननो रोंला आरो उन्दैया गेदेरखौ सिबिनो रोंला। जानाय लोंनायनि बिथिङावनो होन बिरि सिगारेट जौ सादा बिरि सोबनायनि खोथाखौनो बुं। दा बेफोरखौ नोजोर होनानै नायोब्ला जोंनि समाजा बबे दिगजों दावगालांगासिनो दं आरो बबे दिग फारसे जोङो जोंनि जिउखौ दैदेनलांगासिनो दं बेखौ बेस खालामनानै आङो रांनि सायाव दिनै सावरायनो नाजानाय जादों। स्पेशली हौवा माहारिया जिउआव जुदि रां रुफा गैयाब्ला गावनि गथ' गथायनिफ्राय लानानै बिसि फिसा आरो समाजजों माबादि खालामजायो आरो माबादि मान सन्मान गैया खालामजायो बेफोरखौ बेस खालामनानै आं दिनैनि नखर संसाराव बा दिनैनि समाजनि मानसिफ्रा माखौ लुबैयो बेखौ आं हौवा माहारिनिफ्राय दिनैनि समाजा बा आइजो माहारिया मा लुबैयो आरो समाजनि मानसिफ्रा मा लुबैयो आरो बेनि थाखायनो हौवाफ्रा गावनि गोग्गानाय एबा गावनि गोग्लैसोनायखौ माबोरै मोननो हायो आरो बे बेसादा मा? बे बेसादानो जाबाय रां। स्पेशली हौवा माहारिनि समायनाया बबेयाव थाखुमानानै थायो बेखौ जोङो गोथौयै अध्ययन थामहिनबा फरायथौब्ला नुनो मोनो। स्पेशली थोंजोङै जोंनि समाजनि मानसिफ्रा सासे रोंगौसार थाखा फैसाफ्राव आरजिनो गोरों थाखा फैसा गोनां बेफोरबादि सुबुंखौ दिनैनि समाजा मानो मान होयो बिनि गुदि जाहोनानो जाबाय जोंनि रांनि सायाव धोन दौलतनि सायाव उइक पइन्ट साफ्रोमबो मानसियानो दं। जायनि थाखाय दिनै स्पेशली आइजोफ्रा हौवा माहारिनि समायनाखौ बबेयाव नुनो मोनो? हौवा माहारिनि थामहिनबा हौवा मानसिनि समायनाया बहा दङ? दा गुबैयै जों बेखौ फरायथौनानै नायोब्ला नखर दानाय बा बैसो जानाय सुबुंफोरनि थामहिनबा हौवाफोरनि समायनाया बहा दं बेखौबो जों मोनसे कुइसन एराइज खालामनो हायो। अब्ला जों बुंनो हायो हौवानि समायनाया रांनि सायाव, हौवाफोरनि बेसेना रांनि सायाव, हौवानि मान सन्माना रांनि सायाव, हौवानि जयगथा एबा रोंगौथिया रांनि सायाव, हौवानि गोहो रांनि सायाव, हौवानि मान रांनि सायाव, हौवानि जाफुंसारनाय रांनि सायाव, हौवानि मुं रांनि सायाव, हौवानि दुगानाय रांनि सायाव, हौवानि गोग्गानाय रांनि सायाव, हौवानि मर्यादा रांनि सायाव, हौवा मानसि
हौवा मानसियालाय मा अब्ला बेनि नोंथाङा बिनि सायाव कमेन्ट होनो हायो। दा जों बे कमेन्ट्सफोरनि थामहिनबा बे टपिकफोरनि जोहै जों मिथिनो हायो स्पेसियेलि जोंनि समाजनि मानसिफ्रा थामहिनबा हिन्जावफ्रा हौवा माहारिनि समायनाखौ बिनि महर आरो मुस्रिखौ लानानै बांद्राय आथिखालनि मुगायाव बेस खालामनायखौ नुनो मोनला। गोदोनि समाव मानसिनि महर मुस्रिखौ लानानै बिजिरनाय जायोमोनब्लाबो आथिखालनि समाजाव बै मानसिया बेसेबां रां रुफा दं, बै हौवा मानसिया बेखौ बेस खालामनानैसो आथिखालनि मानसिया बिजिरनायखौ नुनो मोनसै। बेनिखायनो हौवा माहारिनि समायनाया मायाव थाखुमानानै थायो होनोब्ला गासैबो थाखा फैसानि सायावनो बियो थाखुमानानै थायो। जाय मानसिनाव थाखा फैसा थायो बियो जेसेबांनो गाज्रि आखुनि जायाथों मानो समाज एबा खायसे मानसिफ्रा बिनि खिथु खिथु खारफानो गोनां जायो आरो बेफोरबायदि मानसिखौसो दानि समाजा मान मर्यादा होनायखौ जों नुनो मोनो। जायनि जाउनाव जोंनि जाखांफुनाय लाइमोनफ्रा गियान आखलफ्रा मा आरो गेदेरा उन्दैखौ माबोरै अननांगौ आरो उन्दैया माबोरै गेदेरखौ सिबिनांगौ बेफोर गासै आखल आखुखौ बावगारनानै दानि मानसिफ्रा गाज्रि लामाजों रांखावरिखौ सोरजिनायखौल' जों नुनो मोनसै। बेनिखायनो जोङो बे रांखावरिखौ आरजिनो रोङाबा सासे मानसिखौ बुथुवा सिखा बादि बेसेन गैयि बादि सानो। इभेन बियो नोंनि फिसाजो फिसाला एबा हिन्जावानो जायाथों मानो नोंहा जुदि आखाइयाव मोजोमसे थाखा फैसा गैयाब्ला नोंखौ आंगोआबो सुथुर बादि बाहायो आरो बै रांनि थाखायनो मोनसे न'खर मोनसे संसाराबो थेर बेथेर जालांनो गोनां जायो। मानोना मानसिया खालि रांखावरिखौल' बेस खालामनानै जुदि संसार जानो नाजायोब्ला बे न'खर एबा बे समाजा नोरजिया जायो आरो जोबथा बुब्लियाव बे समाजनि समाज जानाया गोजोरथि जाया आरो गावजों गाव बुजिलायनायनि जि सिमा बे सिमाया क्रस जालांनानै मोननैनि गेजेराव गावस्रालायनाय एबा जोंनि समाजाव डिभर्स होलायनाय बायदि जाथायफ्रा बिसि फिसायनि गेजेरावबो आथिखालाव नुजाबाय दङ आरो नुजागासिनो थागोन। बेफोरखौ जेसेबांसिम जोंनि मानसिफ्रा साना जोंनि मानसिफ्रा सानो थाखा फैसा आरजिनायखौ खोब गोरलै होननानै सानो आरो थाखा फैसाया माब्रै फैयो बेखौ गावबो बुजिनायनि गोनांथि दङ। बेनिखायनो जों जिंगा आंखालखौ जों समाधान खालामनो नाङोबा आंखालखौ लानानै नों जिंगा सिबाय थायोब्ला जानाय नङा। बे आंखालखौ नोङो माबोरै समाधान खालामनो हायो बेखौ नोजोरथि बोनानै नों खामानि मावनांगोन। खामानि मावोब्लासो नोंनि आंखाला गोजान जागोन। आंखालखौ लानानै नों जुदि जिंगा सिबाय थायोब्ला नों जिउआव थाखा फैसा रां रुफाखौ मोननो हानाय नङा। बेनिखायनो बुंदों आंखालखौ लानानै जिंगासिनानै जेबो लाब गैया। मानोना जिंगाया आंखालखौ मालाबाबो गोजान खालामा। जुदि आंखालखौ जुदि नोङो गोजान खालामनो लुबैदोंबा नोङो मेहनत खालामनो नांगोन आरो मेहनत खालामब्लासो नोंनि आंखालाबो गोजान जागोन। दा आंखालजों लोगोसे रांजों मा सोमोन्दो दं बेखौ नोंथांमोना मिथिबाय। मानोना राङा खामानि मावब्लानो मोनो आरो खामानि मावाब्ला नोंनि आंखाला गां फुवारनानै नोंथांखौ होसोबोयो। बेनिखायनो जों गोसोआव लाखिनायनि खोब गोनांथि दङ। बुहुमनि बयनिख्रुइबो गोब्राबसिन बेरामानो जाबाय जिंगा आरो मानोना जिंगाया मानसिखौ लासै लासैनो बिनि मेलेमारि आरो हाथासखौ गाज्रि लामाजों दैदेनलांनो हायो। बेनिखायनो जोङो बांद्राय जिंगा सिबाल' थानाय नङा। जिंगाया जोंनि आंखालखौ समाधान खालामनायनि रां आरजिनायनि लामा नङा। दा बेनिखायनो आं दहाय बुंदों हौवा माहारिया जुदि हौवा जायोब्ला बा मोनसे न'खरखौ जों मोजां रोखोमै सामलायलांनो नांगौब्ला बिसि फिसानि गेजेराव अनलायनाया गोजोरै थानो नांगौब्ला नोङो नोंनि आखायाव जुदि थाखा फैसा थायोब्ला धोन दौलत थायोब्ला नोंखौ नोंनि बिसि फिसा आरो समाजनि मानसिया नोंखौ मानसि महरै हौवा मानसि महरै गनायगोन आरो नों जुदि थाखा फैसा आरजिनो हायाब्ला नोंखौ सासे नोरजिया सुबुं आरो बेहा जेसेबां महर मुस्रियानो थायाथों मानो बियो सासे लोरबां सुबुं होनगोन। आरो बेनिखायनो हौवा माहारिनि समायनाया आथिखालाव मायाव थायो बिनि सायाव आं बुंबाय। हौवा माहारिनि समायनाया रांनि सायाव
हौवा माहारिनि बेसेरा रांनि सायाव, हौवा माहारिनि माना रांनि सायाव, हौवानि जयगता रोंगौथिया रांनि सायाव, हौवानि गोहोआ रांनि सायाव, हौवानि मान रांनि सायाव, हौवानि जाफुंसारनाय रांनि सायाव, हौवानि मुं रांनि सायाव, हौवानि दुगानाय रांनि सायाव, हौवानि गोगानाय रांनि सायाव, हौवानि मर्यादा रांनि सायाव। हौवा मानसिया अब्ला मा बिथिंखौ नोजोरथि होनानै खामानि मावनो गोनां जागोन? दा नोंथांमोना बे सुंदोब सावरायथायनि गेजेरजों मोनथिनो मोनबाय दिनैनि समाजाव राङा मा रल लानानै खामानि मावगासिनो दं आरो बे रांखौ जों मोननो थाखाय हौवा मानसिफ्रा माबायदि साखा फारा जानांगोन। दा बेनिनो बे मोनसे बोसोनथि, जाय बोसोनथिनि जोहै जों हौवा माहारिनि महर मुस्रिखौ बेस खालामनानै आथिखालनि मानसिफ्रा नोंनि गुन आखल आखुखौ सावराया, बा नोंनि बिसिया नोंनि फिसाफ्रा नोंनि समायनाखौ बबेयाव नुगोन? रांनि सायावनो नुगोन। नोंनि जौगानायखौ बबेयाव नुगोन? दा बेफोरखौ बे आं सावरायनाय टपिकफोरनि जोहै नोंथांमोना मिथिगोन। आरो बेफोरखौ जों मोननो नांगौब्ला जोङो जिंगा सिनानै थाबाल' जानाय नङा, जोङो खामानि मावनांगोन। मानोना खामानि मावनायनि जोहैनो जों गावनि जिउखौ गायसननो हायो। दा बे सुंदोब सावरायथायनि गेजेरजों नोंथांमोना हौवा माहारिनि थामहिनबा हौवाफोरनि समायनाया बबेयाव थायो बेखौ नोंथांमोना टिपाइसन होबाय। जायफ्रा आंनि जेएसपि एडभाइस 365 फेसबुक पेज आरो इउटुब चेनेलाव गोदान, बिथांमोनखौ अन्नानै आंनि फेसबुक पेज आरो इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायनाय थाबाय। फिन नोंथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय। भिडिअखौ हायोब्ला नोंथांमोना लाइक आरो शेयार खालामना हो, जाहाथे बेफोर भिडिअनि जोहै खायसे सुबुङा मोजां जायो। जोबथा बुब्लियाव बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि जै